लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम एन्ड वेलकाम बेक टु माय चेनेल स' लोगोफोर आं दिनैबो फिसा मट' ब्लग खालामनो ओंखारलायबाय आरोना बङाइगाव थांगोन आङो बङाइगावनि नाखाथि हिल्स होननाय जायगायाव ओमफ्राय आं लोगोफोरजों थांगोन आरोना ओमफ्राय आंनि लोगोआ बङाइगावनो थाखायो बियो ओमफ्रायहाय दा आङो न'निफ्राय हारसिंसो जालांसिगोन आरोना बिसिनि रुमसिम आं लोगो हमहैसै लोगोखौ ओमफ्रायहाय आंनि लोगोनि लोगोफोरबो दं आं बिसोरखौ सिनाया आरोना दा थांनानै नुयोबासो मिन्थिगोन ओमफ्राय नै आं रेडि जाखाबाय दा आङो ओंखारदिनि लोगोफोर आरो जाय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आंजों फैबावबाय थाबानो जाबाय दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स स्टार्ट द भिडिअ नै लोगोफोर रेडि जाबाय थांनोसै बेग लादों आरो चार्जार आरि नांगौ ना बेटारिफोर जोब्बा ओंखायनो आं चार्जार आरि सोनो मानो बेग लादों आरो वेलकाम टु माय मट' ब्लग ओम आपा विश्वकर्मा हर हर महादेव गणपति बाप्पा मौर्या मोजां थांनानै मोजां सफैफिनथों ना चलो चलते हैं पेट्रोल पाम्प मोनबाय आरोना एसे थाव सोनानै लाग्रोनि बासुगावनि पेट्रोल पाम्प बियो कार्ड पेमेंट जागोन ना जायाथाय आंनाथ' केसबो गैया भैया कार्ड पेमेंट होगा स' लोगोफोर आं नै दा निउ बङाइ मोनबाय आरोना दा मोनहैथारनोसै लोगोआ एकदम फन खालामगासिनो आं माने बिराद लेट जाबाय आरोना ओंखारबोनाया फुङावबाथाय जाया आंना एकदम खामानि दामानि थायोना फुङाव ओंखायनो फुङाव थाब ओंखारनाय आरोना ओरैनो 7टासोआव लेंहरदोंमोन आंखौ लोगोआ दा बिराद लेट जाबाय नै टाइमखौ नायदो 9:47 जाबाय आरोना औलाय लोगोआ नै जोंसिजोब्बाय बियो अबेजों ओमफ्राय ए सिदासो स' लोगोफोर जों थांगासिनो दा ओमफ्राय आंनि लोगोनि लोगोफ्रा थांगोरबायनो दहायनो माने आं फैनाया लेट जाबायना 8टासोआवनो थांदोंनो बिसोरो ओमफ्राय दा टाइमा जाबाय नै 10:25 जाबाय आरोना रास्ता बहुत खराब है अभी बना रहा है मा हाजोआ स' लोगोफोर सहैथारसै आरोना नाकाति हिल्सआवहाय दासो लामा मोजां मोनदों एकदम खिथुआनो साजोबबोजोबबाय लामायानो जि गाज्रिमोन सिगांनि लामा मोनबोनाया ओमफ्राय नै दा बेनिफ्रायसो मोजां आरो सिगाङावबो गाज्रि ना माबावथाय लकेसन नायै नायैसो फैगासिनो आरोना जोङो बेबो फैफेराखैमोन लोगोआबो दा कारबो जाबावबाय नामा माने बे लोगोनि लोगोफ्रासो औ बे लोगोनि लोगोफ्रासो माने मिन्थियोमोन आरोना बिसोरो फैग्रोबायना दहायनो ओंखायनो जोंहा कारबो जानानै आंनो लेट जानानै बारबाय बेजोंसो थां नाकाति हिल्स रास्ताটো এবারে যাব পারে নাকি ডাঙৰ ফিল্ড পায় ঠিক আছে দে এটা একদম ঘুরি যাব রাস্তা এবারে কি করবে दे थैंक यू सानैबो हारसा गोरोंखा मा खोन्थाखो फाथाय गैया जायखिया ओंल' होननानै फैबाय आरोना जोङो बिसिनि भाषाया आलदा जायोना एसामिस रायलायाना ओंखायनो बुजिया आरोना मा रायलायखौ मिन्थिला जायखिया लोगोजों आंजों होननानैल' फैबाय बेबो गोरोंखा आंबो गोरोंखा लोगोफोर नैबाव माबा मा होनोलाय दखान फिसा दं आरोना गामिनि ओमफ्रायहाय बाव नै लोगोआ दै लायदों आरो दा हाजो गाखोबाथ' जों दै गांगोन ना ओंखायनो दै लानानै थांखासै आरो दा सहैथारनोसै लोगोफोर र' दसे दैज्य हम नुहैथारनोसै आरो आंबो एक्साइटेड जानानै दं माने फैफेरै जायगायाव जेनेबा फार्स्ट टाइम थांबा माने एकदम एक्साइटेड जायोना बिदि फिलिंस जानानै दं आरोना नै लोगोफोर गेट मोनबाय आरोना वेलकाम टु नाकाति हिल KSC आसाम नै फिल्ड मोनबाय नै मानसिफोरबो दंफैयो खोमा नै औ गाइस हाजोआ नै खाथिसै बेयाव दोनसै ना साइख्लुमाव हो थ' लोगोफोर सफैबाय आरोना जों लकेसनाव ओमफ्रायहाय नै दा फटा रेडि ड्रेसाखौ लेथारबाय मालाय बावनो दोनथ'लांसै आरोना माबाखौ बाइकखौ ओमफ्रायहाय मा होनो बेगखौ लांफानांगोन बेगाव जि बुस्थुफोर दं आंना नै ओरैजाय दालाङाबो नै बायलालानो दासो बानायनो नागिरदों माबायदि
ओरैबायदि मेंबाय हा गोजौ मोजां सोलायनांसिगोनसो आं नोंजों खेबसेनो आंखौ खेबबाय मोजां मोनदों मोजां हांगनसै जायखिया गोजौनिफ्राय नायहरसै आरोना भिउ पइन्ट माबायदि नुयो नोंथांमोननोबो देखायगासिनो आङो बिराद खस्थ' खालामदों दे लोगोफोर अननानै शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोरनोबो आरो जाय गोदानसो नायदों आंनि भिडिअखौ बिसोरबो साबस्क्राइब खालामलांनो दाबाव आरोना ओमफ्राय लोगोफोर आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों बे लोगोनाबो मा होनो इउटिउब चेनेल दं आरोना ओमफ्राय चेनेलनि नामखौहाय आङो डिसक्रिपसनाव होनानै होखाबाय आरो थांनानै साबस्क्राइब खालामदो आरो प्लिज अननानै आरो गावनि लोगोफोरखौबो शेयार खालामनानै होबानो जाबाय दा ओरैबायदि खस्थ' खालामदों आरोना जोङो माने फार्स्ट टाइम बेबायदि उइदाउट सापर्ट माने ओरैजाय गन लायालासे गाखोदों जोङो दा नोंथांमोनहा अननानै सापर्ट खालामबानो जाबाय जोंखौ ओरैबायदि खर'आ मारैबा मोन्दों आरोना गिदिंनानै जेरेखम हाइ प्रेसारफोर जाबा माबायदि मोनो गन्थंआ दारियोल'बा नुदांलै खिन्थु हाद्रि गैयाना माने बैना बावखुंग्रिनियाहाय मानसिफोर थाबायो बयबो हाद्रि जायोना बे खम ओमफ्राय बेयावनो हाद्रि जाजोबना गाखोनानै ओरै गन्थंल' माने मा होनोमोनलाय बावखुंग्रियाव गाखोनाय एक्सपिरियेन्सखौ खोन्थादों आरोना लोगोआ माने जों बाव जिरायदों दसे रेस्ट लादों ओरैबायदि मारैबा मोनखादोंना खर'आनो ओरै गिदिंजोबदों आंना ओमफ्राय दसे जिरायबाय एसे गरदसे दै लोंनानै लानोसै आरोना बाराबो लोंजाया बेबायदि ट्रेकिं खालामनायाव ओंखायनो एसे गरदसे लोङै गाखोसै आरोना दा स' लोगोफोर सौहैहां जाथारबाय आरोना नै बारा ओरैबायदि मोजां बारदोंना लोगोफोर नै पुरा एकदम थान्दा सुकुन मिल गया रे बाबा सुकुन मिल गया फाइनालि लोगोफोर दासो सफैदों आरोना आंनि लोगोआ एसे सिगां सफैदों ओमफ्राय नै मानसिफोर जि दङ ओमफ्राय बेयाव सासे गथ'खौ लाना फैयो आरो बिदिनो 2-3 इयार्ससो जागोन खोमा मारै जे बानानै लाबोखो बेखौ आसरित मोनो आंथ' हां गयै फैसैमोन एकदम सैमानि हां लाबोखादों आरोना आङो नैबे लोगोआथ' जिरायखाया मानसिया मिथिबाय प्र' मालाय मा होनोमोनलाय बेखौ बावखुंग्रिखौबो खनब्रैसो गाखोबायना बियो ओंखायनो मालाय एक्सपिरियेन्स दं आरोना बिदि ट्रेकिंआव ओरैबायदि मोजां बार बारगासिनो ना जों खय घन्टा लाखो 1 घन्टा पुरा ना 1 मिनिट खम नों बारा लादों आं बारा लादों आं 1 घन्टा बारबाय बे माने 1 घन्टानि सिगां सफैबाय आरोना 1 मिनिटसो सिगां सफैबायनो ओमफ्राय आङो 1 घन्टा बारदों आरोना माने आं एसे जिराय फैदों माने मोनथारसेयाव बांसिन जिरायदों आङो सिगाङावथ' बारा जिरायाखैमोन जिरायहोजायाबा ओमफ्राय नै भिउआ नायदों ओरैबायदि बार बारगासिनो नै लोगोफोर ओरैबायदि खानाय आंना बिरजोब्बाय बिराद मोजां बार बारगासिनो माने फुरा गोजौ थिखिनियाव दंफैयो आरोना जोङो अन्थाइ गिदिराव जिरायनानै नै फट' खेबनांगौनो आंबो खेबजाहैगोन र' दे स' लोगोफोर सोरबाफोर फैयाखैबा फैबानो जाबाय खिन्थु गाखोनायाव ओरैबायदि खस्थ' जागोन आरोना माने ओरैसो नालाय जेबो खस्थ' नङा थगायदों आंथ' थाब सफैदों ओमफ्राय लोगोआ जिरायखाया आरोना खिन्थु बावखुंग्रिनिफ्राय मा आरोना मोजांसिन ना गाखोनो मोजांसिन आंथ' मिथिफेराखैबो लोगोआ फ्रम एक्सन लोगोआ फ्रम एक्सन लोगोआ खिन्थु फ्रम एक्सन ओरैबायदि जिरायखायानोसै जिरायनो थिनबाबो जिरायानोसै गसंनानै नेबाय थायो आंखौ ओमफ्राय ओरैबायदि मोजां बार खोलो खोलो बारगासिनो सफैबाय एकदम सुकुन मोनखायो आरोना बिराद मोजां मोनो ओमफ्राय एबार फट' लासै लोगोफोर ओमफ्राय आं फट'खौ आङो आंनि इन्स्टा आइडि आरो फेसबुक आइडियाव आपल'ड खालामगोन नोंथांमोना थांनानै फल' खालामबानो जाबाय स' बाय फट' लासै अके मेडाम No. Rockstar.
लोगोफोर जों बिनिफ्राय ओंखारनो नागिरबाय आरोना जों बाव 2 घन्टा 2.5 घन्टासो थानाय जाबाय जाबायबो बावनो आरो रिल्स आरि बानायबाय आरोना दा थांगिनि लोगोफोर आङो रिल्सखौ आंनि इन्स्टा आइडि फेसबुक आइडि आरो इउटिउबावबो होगोन आरो चलो धीरे धीरे जों सफैबाय गेजेरसिम थुखैगोन एसेल'सै दैयानो लोंजोब्बाय गेजेराव सफैबाय आरोना जोङो ओमफ्रायहाय फैनानै बिराद मोजां मोनबाय आरोना ओमफ्राय ओंखारबोनायाव होलो होलो मावो दे आथिङा मावाखै नोंना मावदों एकदम होलो होलो मावो मारैबानो हा ड्रिम काम्स ओइ दखाना नैबे दखान आरोना ओमफ्रायहाय गोजौआवनो थायो खोमा गोजौआवबो बैसां न' ओमफ्रायहाय नैबे दैया 10 थाखानिया 20 थाखा लायो बाव माने लानायाथ' लाखानांगोन ना एथ' गोजौनिफ्राय लाबोनाय दा दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय आरो ओंखारलांफिनबावसै आरोना जोङो स' लोगोफोर जों नै गाहायाव ओंखारबोफिननानै ओमफ्राय नै हन्डानि सावगारि आखिनाय दं आरोना ओमफ्रायहाय दा नै दसे रेस्ट लादोंमोन नालाय ओमफ्राय नुबाय जों दहाय थांनायाव नुलाङाखै आरोना ना दासो नुफैदों ओरैबा जिरायफैबाय नालाय दहायथ' जों जिरायलांखायाखै दा थांसै फैद' स' लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'बाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनसिगोन बाय बाय